खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिखौ लोगोसे बरायबाय आरो बयनिसिमबो नायगिरि बिथांमोनखौ खुलुमनाय बावहरबाय। दा बेवहाय दिनै बे नगाव जिल्लानि सेथि 3 बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो गोबां बाथ्राखौ सावरायनायनि गेजेरजों मिथिदों दे बे जिल्लायाव बर'नि माखासे राव हारिमुवा मोनसे समाव गोमालांबायमोन होननानै बुंब्लाबो गोरोन्थि जाया। नाथाय दिनैनि नैबे दिनाव बे नगाव जिल्लायाव नुनो मोनफैदों जे जोंनि बर' हारिनि माखासे हारिमुवा बेरखांदों। नाथाय बे हारिमुवा मोनसे समाव गोमानो नागिरनाय बा बर' हारिनि गेजेराव बर' रावा गोमानो नागिरनाय बे जायगानि थाखायल' नङा, बे गोबां जायगायावनो सोलिदों। मानो होनोब्ला दिनै जोंनि बे बाथ्रायाबो 1 नम्बर पइन्टआव आङो सानदों माने जोंनि बर'फोरनि गथ'खांनाय फेमिलि प्लेनिं जितु बेवहाय बेबो मोनसे जाहोन जागोन। मानो होनोबा दिनै जोंनि न'खराव गथ' गथायनि बे प्लेनिंखौ मानिनानै बर' हारिनि अनजिमाया खमायनायनिफ्राय खमायलांगासिनो दङ। बेबो मोनसे जायनि जाहोनाव जोंनि फरायसालिफोरा बर'नि जितु फरायसालि दंमोन बैफोर फरायसालियाबो दिनै गोमालांनो हमदों। बेवहाय बर' बिजोङा मोनसे समाव गोमाहैगोन नामा बे मोनसे साननाया फैदों। दा बेखायनो आङो आंनिफ्राय आं नैबेखौ खावलायनो लुबैदों जोंनि दिनैनि जाखांफुंनाय लाइमोन जायफ्रा बैसो जानाय हाबा जागोन गथ'खांनाय सम, बे समाव जोंनि गासै बर' बिमा बिफाफोरा गावनि बर' हारिखौ फोथांनानै लाखिनोब्ला जोंनि गथ' गथाय खांनायाबो बांनांसिगौ। मानो होनोब्ला दिनै सानै बिमा बिफाया सासे गथ' खाङोब्ला बहाय आरो सासे खमायना थाखाबाय। दा बारायनोब्ला जोङो सासेब्लाबो बारायोब्ला जोङो 3 खांनांगोन। बेबायदि जुदि सासे बयबो 3 खाङोब्ला जोंनि बर'नि अनजिमाया बांलांगोन आरो हयथ' बेनि गेजेरजों जोंनि सोलोंथाइ बर' रावनि बिजों बर' रावनि बिजों बै बिजोङाबो थांनानै थानो हागौ। आं बेखौ सानदों, फोथायदों। दा बे बेलायाव जों नुनो मोनो जोंनि बर'नि गेजेराव आरो जोंबादि गोरिब गुन्द्रा सादा सिदा सुबुंनि अनगा जायफोरा माने दैदेनगिरि बा सान्थिगिरि माबा मोनसे गौथुमनि बिबानाव थानाय बिबानगिरि गेदेमा बिथांमोना गावबा गावनि गथ' गथायफोरखौनो बर' बिजोङावहाय फराया आरो गावबा गाव न'खरावहाय बर' राव रायलाया। बेबायदिब्ला बर' बिजों आरो बर' रावा बोरै थांना दं बेयाव नोंथाङा मा बुंनो सानो? बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जोंनि जायफ्रा माने बर'नि आफादफ्राव लोब्बा थानानै गिलिर बिबानखौ लानानैबो दिनै गावनि गथ' गथायखौ मा खालामदों गुबुन रावजों इंराजि मिडियाम बा प्राइभेट स्कुलफ्राव जोंनि हगारनानै जोंनि गामियाव थाखानाय फरायसालिफ्रा बेफोर गोमालांनो हमदों। जेराव माने गोरिब गुन्द्राया हरनो हाया, जेरै प्राइभेट स्कुलाव हरनो हाया, बे हिसाबै बिथांमोना सरकारि स्कुलावनो हरनो गोनां जायो। दा सरकारि स्कुलाव हरनांगौब्ला गोरिब गुन्द्रानि सासे सानैल'जों बियो गोमालांखागोन। बिनि गेजेरजों आं नैबेखौ खावलायनो लुगैदों जोंनि गासै गेदेमा बर' हारि साफ्रोमबो बिमा बिफाया गावनि गथ'नि भबिष्यतखौल' नायालासिनो मोनसे हारिखौ फोथांनानै लाखिनायनि गेजेरजों जाहाथे बे बर' रावा थांनानै थायो, फरायसालिया थांनानै थायो, बेखौसो गोसो होनांगौ। मानो होनोब्ला दिनै जोंनि गेजेराव जाम्बा जाम्बि बिमा बिफायाबो मा खालामदों सरकारि स्कुलखौ गारनानै प्राइभेट स्कुलाव हरनो नाजादों। बिनि गेजेरजों माने जोंनि गथ' गथाया बिमा बिफाखौ थगायनानै सोरनिबा गथ' गथाया मा गाज्रि लामाथिं दोरोदलायदों। बे दोरोदलांनायखौ दिनै हमथानोबो गोब्राब जादों। दिनै मबाइल जुगाबो मबाइलनि गेजेरजोंबो जोंनि गथ'फ्रा नस्थ' जानो हमदों। नोंथाङा दायो आइजो माहारि एबा मानव माहारि बे आयदानि सायावहाय उनफोराव माबाफोर पलिसिफोर लागोन नामा? माबाफोर मावथांखिफोर लागोन जाहाथे जोंनि राव हारिमुफोरा माइनावफोरनि मावनायनि गेजेरजों दा बेनो बाथ्राया जोङो माइनावफोरा माने सोलोंथाइया जोबोद गोनां माइनावफोरनि थाखाय। मानो होनोब्ला न'खर दैदेननायावबो सोलोंथाइनि गोनांथि जायो, गथ' गथाय फोरोंनायावबो सोलोंथाइनि गोनां जायो। बा आरो जों बेबायदिनो माइनावफोरा माने
दिनैनि माइनावफ्रा माने न'आव जनानै थाग्रा नंला बिथांमोना गोबां साख्रिबो मावो दा बेनि गेजेरजोंनो न'खरखौ दैदेनलांगासिनो दङ दा बेनि गेजेरजोंनो न'खरखौ दैदेनलांगासिनो दङ दा बे न'खर दैदेनलांनायनि गेजेरजों माइनावफ्रा दिनै धोरोम सिबिनायावबो गेजेर नङा हिसाबै धोरोमनि गासै धोरोमनि गेजेरजोंनो बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो बर' हारिया थांना थानायनि मोनसे मिजिं दङ जेराव माने बाथौ धोरोमनि गेजेरजों गावनि आबुं सिनायथिया बेरखाङो दा बेखौ जोङो जोंनि बिमा बिफाया माइनावफोरा माने गावनि गथ' गथायखौ लाइमोन सम जानायसिम धोरोमनि बेंखनाव थानो सैथोनि लामाजों दैदेननो थाखाय बेखौ नाजानाया जों साफ्रोमबो माइनावफोरा माने गिलिर बिबान दङ। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स। बे आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि एसिस्टेन्ट नार्सिं फार्स्ट एड पेशेन्ट केयार डायालाइसिस टेक्निशियान अटि टेक्निशियान फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। बेजों लोगोसेयैनो ICU टेक्निशियान आरो रेडियोल'जि टेक्निशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला।